आच्छा बन्द'फोर, मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो, बे मबाइला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा? जानोलै, आंबो मोजाङै मिथिया, थानोबो हागौ। गोदो गंफा गंनैल'मोन, दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय, बोराय बुरि, बिमा बिफा, उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जालाजोब्बाय। भिडिअखौ नायनायनि सिगां डिसक्लेमारखौ मोजाङै फरायग्रो। गोजोन्थों। बाहेरायाव ओंखारलांनायनि खोथा, मोजाङै देलायना थाङाबा सोरबा सिख्लाफोर लोगो मोनब्ला माबायदि सेंग्राफ्रा बेलायबो होननो हागौ। एसे मोजाङै देलायना थांखानाया मोजांलै। ओइ थेबगां, थेबगां, जाखोना जादियालै दाबो? फैद' माबार, गारिनि बेलखौ खोनालांबाय। रौलै, थांगासिनो दङ। हास्लाबा हास्लाबा। माबार फैलै, थाब थाब। जोंना हले गारि फैब्ला नेला नेलि गैया, ब्लड थांनायावसो दङ। बिगुरना ओंखारनाया होमबा महिला बादिसो, बिमा जोलै ओरै फिसा, एसे हिज्रा सन्देरनाय दंदेरबावोसो मानसिया हले। औ नङाबा। दा बादाव सोरबा सिंग्रियाल' है आदा नोंजों थांगोन आं होनदो, आरो खोथायानो गैला, बारलायबावगोन बियो। जानाय लोंनाय खिनाय हासुनायाव बेबायदि खालायगोन नामा बिसोरलाय आंखौलाय? ए बे बिटिसि नि जब कार्डखौसो बावबायमोनलै सयथि। र'लाय फाग्लाफोर, थांगासिनो दङ। मा हाखु दाखु सब समाय नोंसोरलाय? अं थाथ'दोलै नों देरा। दाबो ओंखारमाराखै नामाब्रा बियो? ए बोरो मथरालाय माथो दाबो फैयाखै? बेखौनो केस केस नोंसोर हिनजाव खुगाफोर। ओइ रोंगौ होननानै सालाखौ बेबायदि दाफिदिंलाबायलै। देलायनाय आद्रा जालायबायदां, मोसौ हालिनाय हाबजालायनाय बे गन्थं हंलालाखौ लानानै बेसेबां देलायबाय थायो बियो। बेबादि देलायनो गोसोबा बिउटिफोराव थांनानै देलायहैलाय, मेरला मोदोम नाग्रा दं। नोंलाय नों गावखौनो खोब एक्टर बायदि मोनदों नोङो, ट्राक बोराय मोखाङानो साइथिन सेर सेर प्लास्टिकखौ लाहैदो नोङो, बिहारि मडेल। हाब, आंनिख्रुइ मुरख'सिना नों आंखौ बेबायदि बुंलायथारबाय। मा बुंनो हायाबालाय, जेरै मावनाय एरै फिथाइ। फाग्लाफोर, हनै गारिया फैगौ, फैद'। थौ थौ। मा फिथाइखौ जायो नोङो? हैद, गारि फैगौ हनै। राखेन राखेन राखेन। ए गारि। राखेन। ओइ जुग्लु थेबगां, फै दसे जिरायसै, समाबो जाखाबाय। कम्पानि खामानिफ्रा बिदिसो जायो। है। आयदै। एथ' खस्थ' मावनानै खि जिराया नामाब्रा? नङाबा माथोब्रा, थ' जिरायनोसै। नङा माथोब्रा, सोरबा मेसिनफोर बायदि मावबाय थानो हायोलै। थौ। हाब, बिदि मावबाय थानांगौब्ला देहायासो खहा जागोनलै। मा खहा जानोल', जिबौ रंगोनाय बायदि रंगोलांगोन बेखौ मोनथियाखै। है नोंथा। हा। जिरायद' सरखारनि कारपेट बखानायाव। उफ। दानालाय थेबगां, गोजाननि हाजोखौ समायना नुहुरग्राया। नंगौलै आदा, नों थारैनो थिगखौनो बुंदों। गोजाननिफ्राय हाजोआ नायनो जेसेबांनाखि समायना, खाथियाव नायोब्ला नाथाय बियो थारैनो नंखाय। औलै आदा, बेफोरबायदि खामानिया जोंनि गामि ओनसोलावनो मेरलामोन। दासो गोदो उन्दैयाव बिमा बिफाया स्कुलाव थिनहरबा थाखुमा थाखुमा थाग्राया, मालायनि थाइजौ बिफां खान्थाल बिफाङाव गाखोलाबायनानै थाखुमालाबायग्राया, दालाय मानो मालायनि न' आखाइ थिफुलायनाय देख्रुबनांदों। औलै आदा, बेयो जोंनि सुखुखौ हायै गोरोन्थि दानि मुगायाव। औ आं थांगासिनो दङ, नोङो बे सालाखाथिनि मांकि पार्कआव नेनानै थाबाय थाथ', नै आं सहैगासिनो दङ। औ औ जागोन। आच्छा बन्द'फोर, मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो, बे मबाइला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा? जानोलै, आंबो मोजाङै मिथिया, थानोबो हागौ। गोदो गंफा गंनैल'मोन, दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय, बोराय बुरि, बिमा बिफा, उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जाला जोब्बाय। जाम्बा ना बुरबक होननांगौ जाखो? जाम्बा, बे मेसिन बुस्थुआ बबाव हिनजाव हौवा मा बेयाव आथोन दङ नामा? जाम्बा बुरबक, मबाइलाव आथोन थायो नामा? बेनो मोजां जोलैनि फिसा नंमारालै बियो। बिनि थाखायनोथ' जों नोंखौ हिज्रा होननानै गाबज्रियोलै। हिज्रा होननायखौ मिथिदों नोङो? मा जुनारनिफ्राय फैनाय बियो? गान्दा ना मैदेर बंस'नि बे? नोंखौ माब्लाबा ट्रेनजों गुवाहाटिसिम लांगोन आं र'। क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम ट्रेन गाखोबाय नों ब्रह्मपुत्रआव बिगुर नाय नोङो, बेवहायनो हिज्राफोरखौ, बिसिनि आखलफोरखौ नोंनाव नै। आय रामा, I love you. नै ओरै खननानै लांबावसो नोंनि माबाखौ, जाम्बालाय। लेखा होननायखौनो गोदो फरायनो थिनबाबो फरायाखिसै नालायब्रा आङो, ओंखायनो जेबो बुजिया। गोदो दंफां सा सा गाखोलाबायनानै थाबाय फरायनांगौ समाव। फंबाय जालाख', नोंलाय बे नोंनानाव रैमालिखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै उन्दुलांनायफ्राव? औलै आदा, बेखौनोथ' सानदोंमोन, दाबो माथो बेथनखौनो मोना। दिनै होनो होनदों, बेबा होगोना होआ। नोंलाय नोंलाय हायलुरिखौ गोसोखांथाराखै? बैसागु बोथोराथ' सफैथारगौ। जागोनब्रा, बेखौलाय आंहा सिमाव नुखादों। औलै, दिनै मोनबा गाबोननो ब्लदसै बैसागु जानांगौफ्राव। औलै, मोनबानो गाबोन फेख्रायलांसै, बैसागुखौ जोखावहैसै। बैसागुआव नोंहा सिख्लाफोरजों बाजानानै मोसाहैदोलाय। बेलाय आंनि पारमानेन्ट हुदाखाना। नंमारगौसो? औ। आंखौलाय फार्ता दालालै। बेखौनो थिग खालाय। फंबायमोन, बिला होबायलै, आंबा दासो लाना फैदों। हा, मा बुंखो बियो? हा, बिल होबाय? माथो बिलाइ सिरबायनो। नोंलाय गुसु। दाखालि लाथ'नायखौ होनो गोसो दंना गैलाब्रा बेलाय? ए हरमारनोसै। न आं बारा केस केस बिजाबाय थालै, जौसेल' फैसाखौनो। आंनिखौसो बिदोंब्रा आङो, नोंनिखौ नोंनो? बियाखैना। फैसा मोनब्लाथाय जानला मोनला सिख्लाफोरनो मेथाइ जाहोलाबायनो नागिरग्राया। होद, आं बेबायदि नङा, गोदाव आरो सोराव खोथा बैसागुआथ' बुंलाबाय जोंना थायो। सफैबाय, बैसागुआव मोजाङै रंजानोबा रंजा, खिन्थु हायलुरिजों दा मोसादेर दे। आं बिदियाव गैथ्रालै। रोखे जागोनबा आंजों हो। बादामालिया माथो अबस्थायानो गैथारलालै, गांफ्रानो जिजोबथारबाय माथो। सिङाव बाथाबनानै थाग्रा नालायब्रा बे मालाय बेसेबांथो जोरबावनोथो। साला सैमा थिखादारफ्रा हाथाय खनसेखौनो जाहोआ नालायब्रा। थांनो मोननायब्ला बाबा नङाबा फारसिखौनो दजन मोनसे लानानै दोनफैसिगौ आं। बे फान्था मासे आरो दामब्रा मासेनाथ' नायजाबावलासो, गानियानो साबसिनसैसो। उनथिंबो सिगांथिंबो एयार कन्डिसन। फान्थाव बारियाव बुन्थाफोरनो गानहोनायासो साबसिन जासिगोन। जाम्बाथां माथां सिनेमा बायदि बेबायदि बखिलाबायनाय आंना थिग जानाय नङालै। सोरबाफोर नुबाय बायबा आंखौ जाम्बाथां माथांसो बुंलाबायगोनलै बे। या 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 यो है हा। ओइ सेंग्रा, मा खालामदों नोंसोरलाय? दलद दलद था, रावबो दावराव दावसि दा खालामखा, नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा। बे नोंसिनि मैया मोननाय बिलआ जोंनो गोख्रै गथायनानै हर। ओइ सोरलै सोर नोंसोरो? हा, नोंसिनि नोमा नोम्फानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो? हो, सिंनिफ्राय सोर दादागिरि बेलाय? सारोनफ्रा। सिंनिफ्राय सोर होख्राव हरबाय थादों? बायहेरायाव ओंखारबो गोख्रै। मा खालामनो आंखौ नोंसोर, मा खालामनो? हा, सौलायदों नामा? आइयाव, सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो। सोरथो नोंलाय? ओरै ओंखारबो, आंखौ सिनायाखै? फै नायफै आंखौ। ए बबेनि बै खाथियाव बललै बे? आंखौ नायफै नै। ओइ, नुबायना ए, आं सोर? माथो बाहागिफोरसो। आया, जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाङाखै, रुटिखौनो मोनजायाखै, नोंसोर मा? सिरिथा, मा साहा रुथि बिलाइ? ए रुटिखौ जाया होमबा? नांगौ नामा नोंनो? बबेनि दादागिरि नोंलाय? नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ। दाउसिगोनसो नामालै? आइदै, रलै, आइदै, र, आइदै, आइदै, रना, आइदै, थारमाने गाराय दं। रलै, र' जों लायसै र'। आइदै। मा इसिग्राब आइदै। उदै नोंसोरलाय? लायनोसै। आइदै, मा फाग्ला जिनिस मानसिफोरलाय। अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा मोखां गन्थं जेबो पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो। ओइ मुरख'फोर, फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा? गोख्रै लाबो। ओइ। मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय। बस, बिसोरथ' गैला, खोरखिजों खारनलांजोब्बाय। थफ्लाफ्राबो गैला बस, लांफाजोब्बाय। माबोरै खारलांखो बिसोरलाय? होसो सालाफोरखौ। मा जाखो आदा? थौ सिखारदो दिनै, माबार सिखारदो, खाथ खाथ खाथलै। लामाया ओरै बोरै जाखो? ओरै। नोंसोर ओरै थांदो, आं ओरै नागिरलांसै। जागोन बस। औ जागोन। माबार गोख्रै। आयदै। आयदै। येस, दासो थै थाखा फैसालै बेफोरो। बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय। मासि लाखिलै। खांखमा फिसिग्रानि फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों। नोंसो खेला मोनदों एथ'। दाख्लै मालायखौसो हिजिरायो होननानै बुंनाया गावखौ नायदो। हाथ' र' आं गारि नायना फैनि। हैद। होद, बेजों होसोनोसैलै। थ' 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 फटाफट फटाफट। माबाथ' माबाथ'। ओइ, बिजि जानाय नंखादो। औलै। ओइ फाग्लाफोर, रिक्सा गंसे फैगासिनो दं, मार फैथ'। नंगौ, थु थु माबार थु। ओइ र' र' राखिबाव। हाब, बेजोंनो थांसै। थ' माबार गाखो, हास्लाबासै समल' आरो मा बेबादि होनबावदो। बास हमहैनोसै बेजों। बाला फटाफट सालाव। जायोलै, थालिर बिलाइजों खाबाबो जेबो अरजा। आदि नै बावदोंसो आं, बेयावसो खानांगौ। मुलुगनि मानसिया सैया सैया। सोरखौ सैया नोंलाय? अब्लाबो सानैजों जुलि लागोन। माथो बिदिसो। अब्लाबो सानैजों संसार जागोन। संसारनि मानसिया सैया सैया, हाबाब मुलुगनि मानसिया अना अना, होमब्लाबो सानैजों जुलि लागोन, होमब्लाबो सानैजों संसार जागोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैग्लायगोन। नों जेब्ला गाबगोन। जारलासो जालायबाय, बैसागुआ सफैलायबाय। आंथ' हायलु रोमोजों मेथाइ दोंसे खना नङा खनथारनांगोन आङो। बिनि थाखाय रिहार्सेल खालामनानै लाखायाबा खम दिगदार जागोन आङो। जौखौनो बाङायसो होगोन बिसोर आं जुदि मेथाइ खननो रोङाबा। गथिखे आरिनानै लाखानोसै आं मोजाङैनो। र'। नै आगै हायलुरि, नै आगै हायलुरि, थारंनि रंगनाय सामफुरनि रंगनाय, आं नोंखौ मोजां मोनो ना नों आंखौ गोसो थोयो। अह थावबो नांगौ जालायबायलै। आयु फाग्लाया। हामग' मानसिखौ नुग्रो मोना बेबादि मिनिनो, मा साननानै मिनिखो नों आंखौ? हा जेव जेव। र' फाग्ला, नों आयनाव नायबासो मिथिगोन। माखौ मिथिनोसै आंलाय? मानसियाथ' लाजाला फुंनाया, गुफुराथ' हाइ प्रेसारसो। बेखौ सालाखाथियाव एसे बल गेलेनो थिनहरनांगौ जाबाय। बिनि मोदोमा एसे ल' प्रेसाराव फैदोंसै, होमब्लासो एसे समायना नुसिगोन बेखौ। गेलेहै नोङो अनदा फिल्डआव। न' आयना नायदो न'। दिस्टार्ब, खामानि मावनायाव आयना नायनांगौ आङो। न' आयनायाव नायनाय, नायनायसै नों आयनायाव माबादि बोरो? नुदों? नुबाय दा माबादि? आइया, पान्जाबि दारिसो जाखुमाना दं आंलाय माथो। एसे लानोबा। दाखौनो नुबाय। औ मेना, बोसोर गोदाननि गस्ला गोदान गाननांगौ जाम्बाफोरलाय। जोंबा गोदान गोदान गाननानै बैसागु बोथोराव रंजागोन, नोंसोरबो गाननांगौ जाम्बाफोर। अ बैसागु बोथोरखौ मिथिया नामा नोंसोर आय' दालाय? फैद' जोंहाबो दैसायाव दुगैहैनांसिगौ, फैद'। इ आ आ दैसायाव गोजोन दुगैहैनांसिगौ आरो मा। आच्छा बे बिगुरफ्रा फैनो गोसो दंना गैया जाखोब्रा? जानोलै, बिसोरो माथो दासिमबो सासेबो सफैदिया। बेसेबां नेबावब्रा बिसोरखौलाय? आच्छा बे बिगुरफोरनि बक्स मेनेज खालायनायाबो बेनो जाहैबाय, बेजों मा जानांगौ? गाख्रुनानै गारबोनांगौलै दा जाखां गोथोंल'। बेजों मा मोसा जानांगौ? बे मानसिफोरनासो गाथैजोबनोसै दा लासिं सिंनो, जोंनिखौथ' सोर खोनाबावनो दे। दा बे बक्स मोजां सौफैयाब्ला बिगुरा जिजोबगोन बिसोरो, बेखौथ' जोख्रुबखागोन आं दा। जौबो लायबावनांगौसो दंबावो बेसेबा गोजानाव। आच्छा सारायानो गैयाब्ला दा खाजिखौ अफाय एवजाहैनांगौ? बे दोआलाय दै लायनोल'सो, आरो दा सारायखौ दा लाबोथोंसैल'। थोद आं गोदाव सोरावसो मोनबायलै, बानायसो मोनबायना। जेबो थाल लायालै बिसोरो। हाब जाहैनोबा थाब थाब फैबानो जाबायना, जायाबा जायासै, थाब थाब खबर होफैबानो जायोना, जों सानैजों जाहैगोन। जाहैयाबा माथो नांलायलालै बिसोरखौ, दिनैनिफ्राय लोगो लाथारला। हासुखौनो बांद्राय लोङो नालायब्रा मोनाफ्राव, फुङाव सिखारनो रोङाखिसै बिसोर, बेथाल गोजाखा। सिख्लाफ्रासो फैगुलायबावबायलै हनै। बे फाग्लाफ्रा मा जाखो? बे दख'ना गानना फैदोंसै बे बुरबुकफ्रा, दख'ना गाननानै हिनजावफोरजोंसो हास्लाबा लासिं सिंनो। नङा होननाया पिकनिक जानो थांनो नागिरखो ना माखो बिसोरलाय साथामल'जोंलाय? बबाव थांनो फैदों आं सोंनोसैलै र'। नै बहा थांनो नोंसोरलाय? पिकनिक जाहैनो। साथामल'जोंनो? औ माखासे थांग्रोबाय। थांग्रोबाय? ओमफ्राय अफाय जाहैनो नागिरदों? गामिनि दुब्लियाव। ए जोंहा थांनोसै। ए दे दे थुग्रोदो, जोंबो बावनो जाहैगोन। थुदो जोंहाबो आसोल नारदो थैलाया दे। ओइ गोदाव सोरावफोर थाब थुदो, दा रागा जोंगोन बिसोर। मा रागा जोंनो? बे बक्स गंसेखौनो लांनो हाया नामा बुरबुकफ्रा? ए नङाबा संग्रायाथ' आसलसो, साखिनानै फोजोबग्रासो। नंगौ नामा? थुदो। माथो नंदों, थ' थ'। आच्छा बे फाग्लाफ्रा माथो दाबो फैदाब्रा, जौबो लायबावनांगौसो। बेदराबो नायगोन एफा एसेल', सोरनो थोफ्लानोलै। माथो फाग्लासिन खामानि मावनाय जाखो बिसिना, नोलोस्रोन बिसोरनो होलालै, मोनब्ला जाजोबनांगौ। बक्सबो गैया, बेटारिबो गैया, माजों रंजानांगौ? दा मोसानोसो मोननांसिगौमोन। बिसोरजों खामानि जालालै, जेब्लायबो बिदिनोसै बिसिनि खामानिया। बे मोसौफोरजों मा जानोब्रा, सारायानो बारा लाबोनायखायसो। बे दैगाबो गोमा दानो बाराबा जौसोबोगोन आङो। आंबो मावनो बाबायलै। बक्सा नायदो बक्सा, बे दो नङाबा जायाब्रा, दो थाबानदेन जाबावगौमोन। बेटारिया सफैबानो जाबायलै, फिसा फिसाबाबो दामजासिगोन। केसेटबो गैबावासो। होद, आं बायोलै बेबायदिजों पिकनिक जानो। फाग्ला गोजासो मानसिफ्रानो। बे बेदरा थोखायाब्रा। थो दा थो, बेखौनो जागोन। मा गोलैनो बे दरफा दरफा। ओइ, नोंसोर पिकनिक जाग्रा मानसि नङालै, मिथिबाय? फैसाखौ जों होआखै नामा? जोंल' बेबायदि खामानि मावनांगौलै। ए टेपबो लायनो थिनो आरो मोननै मोनथाम खामानिबो थिनो सोर नङा होमबा? थिनदों? देगा जों लाबोखाबाय, बेटारिबो गैया, बक्सबो गैया, बेजों जों मा खालामनांगौ? गावबा गाव दायथ' गावबा गाव मावलै। मालाय जाय फैयो। दायथ' जोंनिल' नामा? जोंल' जागोनलै। ओइ, नोङो बेखौ गोख्रै एवनानै फोमोननानै दोन, दै एसे होबावनानै। जों जौ लायग्रोनो, मिथिबाय? दे नायगोन आं। होद थ' जोंहा होमबा। मोजाङै फोमोननानै दोन नोङो। रावबो गैयावनो जाखुना थानांगौलै। लाफा सायख' दाउआ नंखाय नङा, बैसागु बोथोरा फैमाल थाङा। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन। सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना, नोंखौनो जुलि लागोन। ए सालाफ्रा फैगौलै। सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना, नोंखौनो जुलि लागोन। हारामजादाया साखि नायनानैसो फोजोब्बाय नामाब्रा? नाय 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 सोर जादों? नङाबा मानोथो एसेल' जाखो बेलाय? जायाखैबा माथो बिसेल' जाखो? गोदाव सोराव मानसिफ्रा बेलाय। मोजां मोनामसु नोंसोरो। बेनाबाथाय हुदायानो मोजां नंखायालै, बेखौ एवहैनायानो गाज्रि जाखादों। जौ लायनाया एथ' गोबाव जायो, बिखुनजो नालेबजों एसे खुदुम हरजायाखैथ'। मिथिखाया नोंहा गोजानखौ। हनै मालाय फावदार मोनासो आखाइ खल'थारबाय। ए मालाय जाखावबाय हरै। ह फाग्लाफ्रा माथो खाथियावनो संदों। ए नङाबा। होद, सैमाफोरजों मा जानोब्रा, हनै सिख्लाफोरनि सेराव संगासिनो दं। आंहा बिदिबाथाय जाथ्रा देन्स होनायाव लाजिनायानो। सिख्लाफ्रासो रंजालायलायबाय, बुरबुकफ्रा मा खालायखो बिसोरो? आखाइ खबनानै मोसालायबाय हनै। जोंना बक्स लायनाया मा जाखो जेनेबा? औलै हनै सालाफ्रा दासो। आच्छा मानो फैग्रा बे बक्स गंसेखौ लाबोफायानो हाया नोंसोरो? ओइ जों साथामल' मानसिजों बेसेबां मावनांगौलै? आच्छा बे सिख्लाफोरनि सेराव जानांगौ जाहैबाय नोंस्रा, ओरैनोबा सिख्लाफ्रा जौ फेबाथाय गाबलाबायो। अ दासो मोनखांनायखाय फैदों नङा होमबा नोंसोरो? ओइ हामबायसै जिरायदो। दे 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 जाबाय दे। ओइ फाग्लि, मेथाइ दोंसे खननाय बिसोरखौ। होद, जौआ दंना गैलाब्रा? दङ, गैयाबा माथो। सोर सोर नांगौ हायनानै लागोनलै। संसारनि मानसिया सैया सैया हाबाब। ओइ लोंनो हायाबाबो गारनो मोनालै। होलै मा हाया बेलाय, लोंजोबनांगौ। माथो गावसोरल' लुना लाबाय थाखोब्रा? लाबो द्रामा आंनो। मावनाय दांनायावबा गैया। सैया सैया हाबाब, मुलुगनि मानसिया अना अना, होमब्लाबो सानैजों जुलि लागोन, होमब्लाबो सानैजों संसार जागोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन। नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन। ओइ फावदुर, फैथार बेजों। फावदुर ओइ रैमालि, ओरै फैदोलै, मालाय जाजोबथारबाय, लोगो लाफैदो। ओइ आगै फावदुर, नोंबो फैथारदोलै, बेंगा बयसजोंनो मोसाथारसै। मा आलदा जुदा बेलाय, सेंग्रा सिख्ला जेबो नङा बियो, नोंसोरबो मानसि जोंबो मानसि। फैदो फै। खाथियाव नै टेप लाखाथारबाय, फैदो। देहाय फाग्लि, नोंहाबो मोसाद'। हे फाग्लि, खल'देहाय, मानो जेननांगौ बिसोरजोंलाय? र' र' फाग्लिफोर र'। माबार फैथारदोलै। ओइ फैदोलै, मा सेंग्रा सिख्ला आलदा लाबोलाय, जोंजों फै। नैहाय लोगो, हनै आजोलाफ्रा लिंहरगासिनो दंथारो, मोसाहैनोसैथ' एसे बिसोरजों। आंना बादलाबोदों, हौ सिगाङाव मोसादों। लागाव लागाव। फैदोलै माबार, नै हगारखाबायबो, लागावबाय। संसारनि मानसिया सिया सिया हाबा। ओइ बुस्थु, बेखौ बन्द खालाम। नैबे बेंगा बुसिंसो थैया गोसारो सेंग्रा सिख्लाना। लाबो लाबो, एबारसो जासिगोन, हद एबारसो सेंग्रा सिख्लानि थैया गोदौसिगोन। लागाव ब्लाड प्रेसार। आयु आदै फाग्लाया, आदै आदै, होसो फाग्लाखौ होसो, बे जोंखौ खोलैदों, होसो होसो फाग्लाखौ होसो, लोगोफोर होसोथार बेखौ, दिनै बाथोन देनांगौ बेखौ, होसोथार लोगो। वा दिनै मोजां ओइ र' फाग्ला, गाग्रा बुस्थु। बोरो बिलाय बोरो फाग्लाया मोख्रा, हौ फुं समाव लोगोफोर, मोख्रायाव नै मोख्राया। ओइ सैमा फिसा, सैमा फिसा ना मोसौ फिसा? आंखौ मानो थेलानै खोलैनांगौ? आं सैमा मोसौनि फिसा नङालै, आं मावजिसो फिसा। गुरमिउ गुरमिउ मिउ गुरमिउ गुरमिउ। मोख्रा बादि गाखोना थाबाय थादों ना? ओइ साला सैमा, ओंखारबा ओंखार, नोङो ओंखारबा दानो नोंखौ दख'ना जोमनानै लागोन आङो। ओंखार ओंखार ओंखार, ओंखाम मागोदोसो नोङो, बाराबा दा ओंखारजों फुंसै नै आं बाराखौबा। नै नै बाराबा आंना लौथिंसो थानोसै बाराखौबा। ओंखारलांदो दाबो। आंनि मा दाय जाखो दे? गोग्लैबाय गोग्लैबाय, आंखौ एसेबां हाइ प्रेसार। र' बेनो। ओइ लोगोफोर जिरायथ'दो बाहाय, बेखौ गाबोनसिमबाबो नेगोन नोङो, गाबोनसिमबाबो। नै ओंखारबावगोना मावजि बुन्दाया? ओंखाराथ' जों थाबाय थागोन बायदो, नोंखौ नेबाय थागोन जों, गाबोन फुंसिमबाबो नेगोनलै। ओइ लोगोफोर बाहायनो जिरायथ'दो दे, नों ओंखाराथ' नै जों बाहायनो उन्दुना थानोसै, नेखागोन नोंखौ गाबोनसिमबाबो, गखाया हगारखाथारा नोंखौ, गखाया नोङो, ओंखार आमबार फाफि सैमा फिसा। नोंसोर एसे नायबाय थादो लोगोफोर, आं उन्दुनोसो ओंखारबाय, आं एसे थेंथ'थ'नोसै दे। मेगनानो जाला जौ फेनानैनो। माथो आरिफ्रा उन्दुलांजोब्बायलै, बे समावनो खारखुमायाबा जानाय नंलां। ओरै मा जाहैखो बे सैमाया? सिख्लाफोरखौ एखेबारे थेलायाव थिखोना लांनो मोननायखाय गावखौनो गाव एक्टर सानना लायबाय नामा बेलाय? हेद बेयो अगियान खालै साला, बेखौ जेबो गियान गैला नामा बेहा? घटनाया बेलेग जानाय नङाथ'। गावनो मानसि जागोन, गावनि आखला गाज्रिबा थौ नागिरनानै लायगोन जेरैब्लाबो। बेलाय बेनोना मानसि मोजांनि बेबहारा बेनो जाबाय। बे मोना गुना थेलाखौ बाव गालांनाय मानि बिसोर बबेबा हाग्रायाव गैयाथ'। खायदायानो जुदाथारलै बेना, बोरायलायलांबाय दा साबा दा साला दाबो सोलायाखै। थ' जा माल माथा लायनांगौ। बेबहारा गावनानो जुदि गाज्रिब्ला गावनो खस्थ' मोनगोन, मिथिबाय? नंगौ साला नोंथारगौ। दिनै नङा गाबोन नङा बियो माबा मोनसे जाखाथारगोन। थौ जोंहा माल माथाखौ बोथ्रोदखानांगौ। बेलायथ' जाखागोन, थ' मोनागोनसो। मोनखाबाय बिनि बिखुङा गाबोन ओरै गन्थं मोखां गासिबो स्लिम जाखाजोबसिगोन। साला लागारा मोनखागोन बे। ए। फाग्लिफोर बेयो गैला हनै। ए फाग्लिफोर सिखारद' हनै। ए नङाबा। हा खारखोमालांबाय हनै आब' मावजिनि फिसाया गैला खारलांबाय। मावजिनि फिसाया थांखोमाबाय। ए बे मावजिनि फिसा साला जोंखौ टेनसना खारलांबायसो बियो। अरजाला दे लोगोफोर, दिनै गलांबाय गलांबाय गाबोन मोनसिगोन बेखौ। गाबोन मोना मोना समफोर मोनगोन, समफोर मोनाबा बेखौ सानसेबाबो हगारथारा लोगो, सानसे ना सानसे मोनखागोन। सानाबो हनै मोनाबाय, आइयाबो दा आंखौ ओंखाम सङाबा रायगोन। थ' सिखारदो थ'। थ'थ' थांसै।